नै बेनो कम्पानिया, जों बेयाव मावो आरोना थैथाब थांथाबनो एकदमबारे फुंनि 6थानिफ्राय मोनानि 6थासिम 12 घन्टा ओरै मावलाय ओरै मावलाय, बेनो कम्पानिफ्रा। नै दा जों सानैल' दं आरोना। गोजौआव दावराव दावसि एसे, दिनै देवबार नालाय, सानदे नालाय। नै एकदमबारे बे गारि गोजा आरोना। नै एकदमबारे बै बिल्डिंआव थायो जोङो, बे लाइट जोंनायाव लास्टनि बै दर खेवनाय मोनसेयाव थायो जोङो। बै दर खेवनाय लास्टनि गाहाय लाइट जोंनायनि एसे गोजौनि दर खेवनायाव जों थायो आरोना। नै ओरैबायदि एकदम बेखौ गाबोन फिलिं खालामजोबनांगौ। गासिबो एमटि गोजा आरोखि बेना, खालि गेस गोजा। बेखौ फिलिं खालामनानै नैबे फुल ओरैजानिया, नैबे गासिबो खालि गोजा। बेखौ फिलिं खालामनांगौ, माने गेस सोनांगौ आरोना, गेस सोनांगौ। गिनांगौलै एसे। नैबे फुल गासिबो, बिसोरो फुल गोजा, नै बिसोरबो फुल गोजा, नैबे गासिबो एमटि गोजा, बिसोर गासिबो एमटि। नैबे गारि गिदिरा गाबोन फुङाव थांगोन आरोना, 150था सिलिन्डार जाबनांगौ बेयाव, साथाम थांगोन गारि गंसेयाव। गासिबो फुल गोजा बिसोर। नै स्टिकारफ्रा माने 4 थारिखआव गेस सोदों आरोखि बेखौ। नै 4 थारिख, 4 मास, माने साननै जाबाय दिनैजों सोनाया। नै बेलाय बेबो 4 थारिख, दिनै 7 थारिख, 6 थारिख नङा होमबा? दिनै साननै जाबाय, माने सानदे देवबार। नैबे गासिबो एमटि गोजा आरोना। नायलाय बेसेबां बुरजा दं सिलिन्डारा, बेखौ सानजोबनांगौ आरोखि। आङो सानफ्रामबो साननांगौ, गारि गाबोन लांगोन फुङाव बेसेबां आग्लायो बेखौ साननांगौ आरोना। ओरैबायदि खामानि जानानै दं दा गाज्रिनो, एकदम साननांगौ मानांगौ, बिसोरखौ सानजोबनांगौ गासिबो, बेसेबां थादों, बेसेबां आग्लायदों बेखौ सानजोबनांगौ। 12थानि गेजेरावनो सानना हरजोबनांगौ आरोना। एसे नायलाय, बेफोरखौ सानजोबनांगौ गासिबो। बेखौ सानजोबनो हानाय सोरबा आरो बेबो टटेल साननाङा, आलदा आलदासो। गोजाया आलदा, गोमोआ आलदा, ओमफ्राय नै बिदि गोथां गोथाङा आलदा, गासिबो आलदा आलदा गोजा आरोना। बे गोजा गोजाया आलदा, ओमफ्राय बै गेजेराव एसे गोमो गोमो नुदोंना, बे आलदा साननांगौ। ओमफ्राय नै बिदि गोथां गोथाङा आलदा, एकदम आलदा आलदा साननांगौ आरोना। ओमफ्राय नै बिलाय नै आरो नैबे एसे बेखौ मा कालार होनो बेखौथ' आं बारा मिथिला, बेबो आलदा साननांगौ। बिसोरखौबो एकदम आलदा आलदा। नायलाय नायलाय, एकदम बेफोरखौ साननानै बे गुफुर गुफुरखौबो आलदा साननांगौ। नैबे गोथाङा गोथां आलदा, नैबे आरो बे आलदालाय नै, ओमफ्राय नैबे गोमो गोमोहां माहां आलदालाय, आरो नैबे गुफुर गुफुरा आलदालाय। नै एकदमबारे आलदा आलदा सानजोबनांगौ आरोना। नैबे गेजेराव गोथां गोनां एकदमबारे माबा गोनाङा, बेखौ आलदा आलदा साननांगौ आरो आलदा आलदा गासिबो सानजोबनांगौ। दे होमबा लोगोफोर, जोंनि खामानिखौ नुखाबाय नोंसोरो, एसेयावनो भिडिअखौ फोजोबनोसै। दावरावथार एसे।